दुलाराय बिटिआरावनो बड'लेण्ड CM काप फुटबल मेच सोलिगासिनो दङ। दिनै जोंहाबो धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय धोनस्रि VCDCआव बड'लेण्ड CM कापनि बादायलायनाया जायो। जोंहा मोनथाम टीम दङमोन VCDCआव, सानजारें इउथ क्लाब YSM आरो मोनसे दङमोन बर'दन होननाय। दा जोङो मोनथामबो टीमखौ गेलेहोनानै जोंहा फाइनालाव YSM आरो सानजारें इउथ क्लाब मोननैजों बादायलायनाया जायो आरो जोंनि बे बादायलायनायाव सानजारें इउथ क्लाबा विनार जायो आरो YSMआ रानार्स आपआव देरहायो। जोंहा बे गेलेलायनायाव जोबोर मोजाङैनो फुर्तियैनो फ्रेन्डलि गेलेनानै गेलेगिरिफोरा खेलखौ फोजोबो। गोजोननाय मोन्दों जिहेतुके उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै गेलेनायाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोना। खालि मबाइल बा सोरबा ड्राग्स जानाय, जौ लोंनाय बा ओरैनो गिदिंलाबायनाय बिदिखौसो बांसिन जों गोसो होनाय नुनो मोनो। दा बड'लेण्ड CM कापनि दारै जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जाखांफुनाय सेंग्राफोरखौ जितु गावसोरनि इयुन जिउनि देरहासारनायनि थाखाय बा लामा बासिनो थाखाय बे मोजां हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामदों बिथांमोना मोजाङै बे फुटबलखौ गेलेनानै गावनि जिउनि दावगानायनि लामा हिसाबै बासिना लानानै मोजाङै देरहासार जागोन, आं बेखौ आसा खालामदों। सानफ्रोमबो समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों। जोंनि इयुन जोलैनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ हाजासिम जों मदद खालामगोन आरो दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' सारा गोबां हाबाफारि लागासिनो दङ समाज सुस्रांनायनि खामानिजों लोगोसे उन्दै उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय लेखा फरायानो जा, गेलेनायानो जा, हारिमुवारि बिथिङानो जा, बायदि बिथिं जौगानायनि खामानि मावगासिनो दङ। जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंबो बिथां प्रमद बर'जों लोगोसे खामानि मावफानो मोननानै जोंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो जि खामानि हरो गोजौनिफ्राय जों बेखौ गोसो खुसियै मावलांनो जोङो हदायबो साखाफारा समाजनि थाखाय जौगानायनि थाखाय। আৰু ভালে লাগছে আৰু খেলি চবে মানে ইকুৱেলি খেলিছে আৰু চবে মানে ভালে খেলিছে চবে, মানে কিবা ফাউল চাউল একো কৰা নাই আৰু ভালে আৰু ঠিকেই কৰিছে আৰু চবে খেলিব পাৰে আৰু মানে যোনে যোনে আৰু যদি অপৰচুনিটি নাপায় চবে খেলিব পাৰে আৰু খেলি খেলি আগত যাব পাৰে আৰু CMক আৰু মানে এতিয়া ভালে থেংক ইউ বুলি ক'ম আৰু যে চবকে খেলাটো পাতি দিছে আৰু চবে খেলিব পাইছে। ফিউচাৰৰ কাৰণে আৰু যদি আগত খেলিব পাৰে যে আৰু ভালকে খেলিম আৰু আমাৰ কিবা आसाम स्टेटৰ नामটো অলপ আগত ল'ম আৰু। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course, beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।